नै लोगोफोर दख'ना रानबाय आरो नै बेरखांलायसिगोन मोसाखालि। नै मोनबाय, नै आंनियाबो। ओमफ्राय गासै ओइ खासेया दिहुनलायबाय। नै जोंनिया दख'नाया दिनैसो होबाय आरो मोसानायनि दख'नाखौ। नै बे माला, ओमफ्राय नै खनाया गल्डेन कालार, नैबे रुपा कालार, ओमफ्राय ब्लाउस, ओमफ्राय नै मा आंनिया आसिनानो बायलासो मोनबाय दा। दाथ' मिथिया दिसन, बायला मोनबाय, ओमफ्राय बायलासो मोनबाय दा। सोलायै जागोन ना सोलायजाया, सोलायनांसिगोन आरो। ओमफ्राय आर'नाइ। मोननै खाबायबा। अ फारसेया, ओमफ्राय नै रेगे रेगाङा, नैबे रेगे रेगां, रेगे रेगाङानो सोरनियाबा बेलेग फायदो, गुफुर आगर थानाय गेजेर गेजेर। मा नै डिजाइन बिलाइ? मालाया। मोजां मोनथाराखै आं। माखो रेगे रेगां आर'नाइफोरा ना? बिलाइ मा खालि खालि। इमान गोजानखा नैबेथ' बेसेबांबा। ओमफ्राय नै मोनसेखौलाय नायसन। नै इना बाय मोजां डिजाइन दोङो। अ नैनियाथ' इमान बेलाय मा गोजा। खावसेबो गैया आगरानो। नै दैसा हाना। सानसेनि थाखाय आरो ओमफ्राय आसाना हाबजायोमोन आंनिया, ओमफ्राय फारसे बायलासो बा मा खालामो दा। मालाखौलाय मोजां नांदो आरो त्रिपुराफोरनिया बिदि गानो, जोंनियाबो गानो। दे।